सर सेलेक्सन जाबा हामथारगौलै एक्टर जानो मोननायनि नै एक्टराथ' बादो सुकिदार दाहोनाबो जानो समायना नङा नों दाबोर लेंहराब्रा इसोरो एथ' गोबाव लाइनाव थाबाय थानो हायो नामा माखासे मोखौखि जानायफोरा मा मुरा हिरे खालामगासिनो इयाव इसोरो माखासे दायावबा बेसे गोबाव थानांगौ बयाखै गोबाव थानांगौबा खानसे गोजो थैनानै बेथो दे सोमला लेंहरदोलै सासे टाइम जाबाय आरे नों लेंहरनो हाया नामा नोंसोर डाइरेक्टर नों आंनि एसिस्टेन्ट नङा नामा नोंसोर लेंहरनांगौ दा थोद बुरबक एम ए पास एखेसो सारमोन जाबायना माया नोंसोर लानाय बुस्थु हाबनो हासिगोन नामा होनदों मा बुस्थु बेलाय अडिसन होन अडिसन जिखियानो जा जुरि जेनबाय नामा होनदों कन्टेस्टेन्ट नाम्बार 1 सोर फैनो हो बेखौ आंनो सार आंनो फार्स्टआव दं मोदला बर' फैखादो होमबालाय बेयावनो ना सार ओमफ्राय गसंनानै जिरायना सार आरे जों गसं होनबा गसंबानो जाबाय जों जिराय होनबा जिरायबानो जाबाय जों एक्टिं खालाम होनबा खालामबानो जाबाय बेयावनो ना फिल्माव आरे नों बेयाव पास जाबासो फिल्माव जायगा मोनगोन बुरबक इदिसो ओमफ्राय बोरै बुस्थुआनोथ' रलै बापा हारे लागोन देखायलांगोन मानसियाथ' माबा संला मंला माबा अडिसन होनो फैदों ना माबा निउस मिडियानि सोंलु सोंला खालामफैदोंब्रा बेलाय मा बुस्थुखौ माने बुस्थुआ एसे फार्स्ट टाइमथ' ओंखायनो एसे बुस्थुखौ माने बावगोन माबा होननानै एसे गिनाय फैदों माने मा बुस्थु बेलाय जिरायलाय नों बेयाव जिरायलाय आच्छा मोदला दे नोंनि हबिया मा आंनि हबिया मा होनगोन इखो आंनि हबि मा होनगोन बायखो र' आंनि हबि र' दे आंनि हबिया मा होनगोन बायखो र' हबिलै र' सारमोन इ बुस्थुआथ' मामोनलाय आरे नों हबिखौनो बुजिखायाबा मानसि गोबाव साना हाबनाय मा माने बुस्थुखौ एसे कनफिउस जानानै एसे कनफास जालांदों माने भाबिदों माने आंना हबिया सानहाबनायानो आच्छा नोंहा एक्टिं लाइनाव माबाफोर स्किल्स दं नामा बा नों बहाबाफोर एक्टिं खालामफेरबाय नामा एक्टिंआथ' खालामफेरबाय खालामनायालाय बै फेसबुक इन्सटाग्रामफोराव रिल्स बानायो आरो बेयावसो ओमफ्राय लाइक्स भिउसफोरालाय बेसे फैयो लाइक्स भिउसालाय फैयो फैनायालाय मालाबा 20 मालाबा 24सो फैयो आरो 24 लाख नङा अनलि 24 होमबालाय नोंनि फलोवार्सआ न'नि गोजाफोरल' जागोन आरो नों गावखौनो एक्टिं खालामनो हागोन होननानै एसे कनफिडेन्स दंना नोंनाव मा स्किल्स नुनानै जोङो नोंखौ एक्टिं लाइनाव सोनो हागोन बेखौथ' दा सारमोनासो मिथिसिगौ जिखुनु आं उन्दैयाव जोबोर मोसालाबायोमोननो ओमफ्राय बे उन्दैयाव आइ आफामोना ज्योतिषी बे नायखांग्राफोरनियाव नायखांब्ला बुङोमोननो फुजारिफोरा बे गथ'आ सानसेब्लाबो एक्टर जाहैगोनलै होननानै बेखायनो बोरैबा जाफ्लांबायनो हागौ होननानै अडिसन होफैदोंमोनलाय सारमोन नाथाय नोंनावथ' दा टेलेन्टआनो गैया बहा मोनगोन होनबालाय बे टेलेन्टखौ आरे भाइ नोंनाव एक्टर जानायनि गुन गैया होनदों आया मानसिनि गुनखौ नायनानै सिनायो नामा डायलग होनो होब्रा होगोन आङो मा खालामनांगौ खालामगोन ना दे होमबा एकदमबारे इमसन होनानै मोजां एक्सप्रेसन खालामनानै नैबे डायलगखौ बुं आच्छा दे सना आं नोंखौ बे जोनोमाव मोनाब्लानो थाब थैग्रोनानै आत्मा जाना नोंनि संसार जानायखौ नायखोमाबाय थागोन दे एक्टिं खालामना बुं सना आं नोंखौ बे जोनोमाव मोनाब्लाबो थाब थैग्रोनानैबाबो खिब्रमा जाना जोनोम लानानै नोंनि खियाव उरला फैबाय थागोन डायलगखौनो बेलेगसो बुंलाबाय माथो नोंलाय एडिटिंआव मिलायनो हागोनब्रा आरे नोंथ' डाइरेक्टर मथेसो थांनांगोन ना नोंना लिपसिंआनो बेलेग जाखाबाय डायलगानो बेलेग जाखाबाय बोरै एडिटिंआव मिलायनो हानांगौ जाखो दे बेलाय अडिसनसो रियेल शुटिंआव हागोनब्रा आं गैला चान्स गैला थांदो हाब मा रिटेकबो गैया माबो गैया खेबसेनो पारफेक्ट जाखानांगौब्रा बे सालमान खान शाहरुख खान मोना बाहायनाय नङा माथो बेले डाइरेक्ट मा वान शटआवनो जाखानाय थांदोलाय बापा हारे ओरैबाबो नोंना एक्सप्रेसना मोजां जाखायाखै ताइ लेवरानि अडिसन लाग्रा नोंसोरो थाफ्लि फैलानानै थांनायसो गैयालां जात्रायावनो बै जाथि खालामलांबाय माथो सार नेक्स्ट हेल' सारमोन गुड इभिनिं इभिनिं मा मुं नोंनालाय आंखौ सिनायाखै आं जाबाय बै ओनसोलनि दन नाम्बार 1 सामथाय थिखंखाय एक नाम्बार जांया बिजनेसमेन आंखौ सिनायाखै आरे नोंनि नामखौल' सोंदो जोङो डाइरेक्ट एक्सनावनो फैखाबाय नामा नोंलाय आंलाय जाखाबायसो बायदि मोनदोंमोन अडिसनखौ बेखायनो होख्लायखाबायमोन आङो जिरायगो जिरायनोबो मोनलायो आच्छा नोङो रलखौ मायाव लुबैयो एक्टराव ना बिफायाव ना बिदायाव ना दाहोनायाव आंथ' मोनबाय एक्टरावनो जानो लुबैदोंमोन र' एक्टर जानोथ' नोंना मेगना एसे गिदिरद्राय
आरो आथिंथिं एसे फिसासा खर'खि एसे गिदिर नुनायावथ' एसे पटल साइज बायदिसो नुयो सामब्राम सार मानसिखौसो इदि पटल बुंलाबायोलै आदसा नोङो एक्टरनि रल लानो हामारगोनथ' हायोब्रा एक्टिंसो जिखुनु बेफोरखौ बाद हो आंनो एक्ट्रेसखौ बांख्रबनानै खुदुमनो मोननाय गोबाख्रबनो मोननाय सिन गैयाब्लाबो होदै सार जोंनि फिल्मनि स्क्रिप्टआवथ' बिदि लिरनाय गैया गैयाबाबो शुटिंखौ लाना दोननो हागोनब्रा नांगौबा एडिटिंआव उनाव दाननो हागोन जिखुनु आंनो एक्ट्रेसखौ खुदुमनो मोनबानो जथेस्थ' मत्लबा बेलेग बेनाबो ओमफ्राय एक्ट्रेसा सोरखौ लागोनलै सार आरो फिल्मनि बाजेटआ बेसेबांसो जागोनलै बाजेट टाजेट गैया डाइरेक्ट इउटुबावसो हगारगोन इउटुबावसो नेटफ्लिक्सआव नुनाय नङा होमबा माथो दे खेबसे एक्टिं खालामना देखायलाय जोंनो हागोन ना हाया नायनो नोंखौ दे स्क्रिप्टखौल' बुं डायलगनि नांगौनि बारा मस्ला मस्लि लगायनानै साबसिन खालामनांगौगोन आं सापस नोंना एक्ट्रेसा हरखाबै नोंखौ गारनानै थांबाय अब्ला बे समाव नों माबायदि रेक्ट खालामगोन मा खालामगोन आङो गोदान गार्लफ्रेन्ड नागिरना लागोन इमान स्पिड रिकभारि आं बुंनायखौ खोनासंग्रो सापस नोंना गार्लफ्रेन्डा गारना थांबाय अब्ला बे समाव नों माबायदि रेक्ट खालामगोन मुड एन्ड एक्सप्रेसनजों एसे डायलग होनानै जोंनो एक्टिं खालामना देखाय बेखौसो बुंदों एक्टिं बेखौनो खिन्थु मानसिनि रिएक्सना गाबालासिनो मिनिनानैसो मोदै गहोनांगोन दै हाब स्क्रिप्टआ ब्रेकआप जानाय ओमफ्राय एक्सप्रेसना गाबालासिनो मिनिनानै मोदै गहोनाय बे फाग्ला बिदि जायो दे खालाम आंनि गोसोआ नेटफ्लिक्समोन जेराव नों साबसक्रिपसन लायालासे इउज खालाम दासो जायखारलांबाय आं बानायदोंमोन नोंखौ रानि नाथाय बानायलांबा नोंसो आंखौ जकार मोजां मोनदोंमोन आं नोंखौ गोरबोजों नाथाय नोंसो आंखौ मेलेमनि केलकुलेट खालामनानै जायखारलांबाय ट्रां खिनो थां डायलगालाय एसे मोजां जासाबदोंमोन खिन्थु मोदैसो गवासै आरो खाथियाव एक्ट्रेसा थाबा जागोनब्रा होमबासो फिलिंस जागोन बोरैलाय गोथां गोब्रामै इमोसन फिलिंस जायाग्रा मोदै गलाबायनो आरो पारफेक्टखौ नायनो थाखायथ' जोङो अडिशन लादो दा नोंसोरखौ दे शुटिंआव जागोन बेफोरो माबा मोनसे मिलामिसि खालामगोन दे जाबाय थांदो नोंना खेबसे अपसन होबावदोब्रा सारमोन एगजाम नङा बे मिथिबाय अपसन होलाबाय थानो थांदो ओमफ्राय सारमोन सिलेक्सन जानायनि रिजाल्टआ बहा मिथिगोन सार सप्तासेनि उनाव www.jigabbuntaartist.com आव मोनगोन थां बेयाव नायबानो जाबाय jigabbuntaartist.com नेक्स्ट जाबाय रेडि रलै मोदला आंहासो तांग्रोनो नागिरदैयासो मेक्सो सिगां नुनिबा मा रखमलै रलै मेन्टेल आं होग्रोनि एखेबारे दानो सुग्ला गासैनोसो आंहासो सिगाङाव दंमोन दख नोंसोर सानैबो मा जालायगासिनो सानैबो फै मा मुं नोंसोरनालाय आंना गुसिंग्रा बसुमतारी सार डाबल MA ओमफ्राय PhD हल्डार आरो बेयाव जोंनो इडुकेसन क्वालिफिकेसन नाङा नङा जोंनो बेयाव एक्टिं स्किल्स नांगौ थेवबो खोथाबाय जेनेबा PhD गोनांथ' आदसा नों सासे PhD हल्डार जालायनानै डक्टरेट फरायलायनानै एक्टर जालायनोसै होमबा सिख्ला पटानियावसो डक्टरेट मुवानि PhD लाय मिसाखौ दाखो मा बुंदों नायसांनो फाट स्वाट बाहेरावबो बेयावबो बेजाति बेयाव नोंसोरखौ माहा कमेडि श' खालामनो लेंहरनाय बायदि मोनदों नामा हा बेयाव थामसा खालामनो लेंहरनाय बायदि मोनदों सरि दे होमबा आवगायदो सिगांनि हाबाफारिखौ दे नोंसोर सानैबो एक्सप्रेसनजों लोगोसे एक्टिं खालामना देखाय जोंनो सार ओमफ्राय डायलगा हो नोंसोर सानैबो गोसो बायदि हो आदसा आं देखायग्रोनोसै होमबा असुना आं नोंखौ बे मोखौ कि जानाय आङो सिख्ला नानांगौ होननो आरे भाइफोर एक्टिंसो इफोरो दा सानाला दे ओइ रखमबालाय असुना आंखौ मोननो थाखाय नोंनि गंखेफोरखौ जालायनानै सबाय लादोंमोन नाथाय नों दिनै नखरनि खोथा लानानै आंखौ बावनो सानदों हायना आं नोंखौ बेखौ मालाबाबो जानो हानाय नङा थाय माथो थियाटारनि बायदिसो जादों फिल्मनि श' मानोथ' अडिशन लानाय बायदि मोनदों नोंसोरलाय सिगांनो खोथाखाबानो जायोना दाबो जेबो नंला गोदान बानायफिनसै जाबाय दे थांदो मिथिखाबाय नोंखौ रोंला नोङो सोर खेबसे सानसे हरदोब्रा इमोसननि बेकग्राउन्ड मिउजिक होबा हागोन खोमा हाया जाया नोंना आरे सार एक्ट्रेस थाबा हागोनब्रा खाथियाव हिरि आंनिखौ लाला नामा सारमोन इन्टारभिउ नङा इयो अडिशन दे नोङो फाइटफोर रोंगौबा एसे बारथिंला बारथिंलि एसे सौला सौलि एसे देखायबानो जासिगोन दे
हिरि सार सौनोबो पाइट नांनोबो खासे मानसि नांगोन दख' एलाय नोंनि लोगोजों पाइट नांलायबानो जाबाय जाखादोंलै आङो फैसा मोनागारा बुजालाबायनो दे ओरैनो एक्सनल' देखायदो इनभिजिबल नुनो मोनि एक्टरजों बुलायदो होनना सानना ला बासायावनो फुनानै होदों हिरि सारमोन स्ल' मसनाव देखायनांगौमोन नामा थाबाय नोंसोर दा थांनो हासिगोन नोंसोर दा बहाबा आंनि धैर्यखौसो मारदार खालामजोबगोन ओमफ्राय रिजाल्टआ जाबाय दे नोंसोर सेलेक्ट जाबाय दे हेटां नंगौना नङा नंगौ खिन्थु एक्टिंआव नङा कमेडि सार्केसावसो बिमा खर' जानायफोर मिसालै सार जोंनि फिल्मा ओंखारबावगोन नालाय माथो सासेबो आर्टिस्ट मोजांखौनो मोनला गोसोम बन दादा नङाबा नोंखौनो एक्टर खालामनांसिगौमोनलै सालानो आंखौ गोसोम होनानै बासिदों